kosong. Nih, oke, dekas, jangan kas dong. Mama dia deh. Bandu. Mama udah. Samrang, adrak, sarang, kurmuris. Agni. Kosong, ya kotas ya. Kotas yang kosong. Nih, Mama det. Mama dong. रायजोफोर जोंना Tadi kana जाखो? दाखालि मोसानाय जादों आइजोफोरा दाउ बयलार एवदो हाइजें बानलु देदो सामब्राम गुफुर मायाव होनो देदो? बेदलाव ददो जानो हालायो मा सोर दं मोसानायाव? रायजोआनो जागोन रायजोआनो आइजोफोरा मोसानायनि आइजो पार्टिगा दाख्लै मोसानाय मागोनि जादो मा नालाय मागोनिबो जाबाय मागो दमासिनिबो 1 थारिखनि मोसानायनिबो जाबाय आरो गाबोन जोंना आलु गुरनो थांनांगौ सोलाबा नै अखाया बुदर Hamdan deh. Kamla kasih kana jade magani. Rajibra. Ini sih. Nih, Rajibra. Sozo. Sana. Bermula. Nggak juga mana akhirnya mosaनायखौ जागासिनो दं मागो 1 तारिखआवनो जाबाय जों कारंनि बिथांमोना मोजां जाबाय समा जाबाय रंजानो गोसो थानाय जोङो लानानै फैदो बयबो रायजो रंजादो जोङो जनाय लाबोनाय जादों बेखौनो बुंनानै जोंना मनपुराव मनियाव दामनाय मोसानाय नायगासिनो
เหนือ